তাই সারা পিছনে তিনি যত্ন পাইলে ini sini program one day seminar first seminar sini obo o seminar sini political district tongo barota libisingo arwo block tongo block kangkai arwo 39টা block tongo 39টা block ni 30 jona khei nai jeng aro invite dijak aro 5 shop pai aro aro tiar bai asu laiya hawa asu laiya emon ke shep kana asu lai nai panda chalu laikha pandaw khaiman rakha ha bubagra chini maharaja te aro chini pramothani president bo khaiman rakha borom ganang dike rangkhol te khaiman rakha ro deputy cm borom ganang Onimesh Deborma aro political ni secretary borom ganang ex MLA Rajeshwar Deborma bo khaiman rakha tai chini buri rokni leaders central leaders rok jotono tongo advisor ni tongo amahakai tini obo systemic hai discipline tino achulaikha last of 5 gangkai chini bubagra orbo chini base rogrikha bubagra bag rogrikha tai locket rogri uinai chuma distribute khai paikha bubagra orbo chathai rikha yang chathai rogrija jeng tino obo joto buk sungna jeng achu kaham achu khai rimanlia ebang hol bo bag lai thangka haipanang buk sungna nong thani ko nongnarogo jeng omo haikai jeng norno achu khai rime phano chini achu khai ni kok kotoria chini kok kotor kan greater Tripura land sel jeng buri bukhuk rok tini smai tanglai greater Tripura land no tubunani baginai jeng buri rok changri khawi sing bosanai bokhate bo bochajak laikha chini buri bukhuk sang greater Tripura land ni bagi ebong bubagra je samani one last fight harega jitega singba a jaga no tongo bubagra ni logino jeng tongo chini buri bukhuk sang kuno dino unchhrugla goskangni bidan sabha nirbacon ni baginai sungjotono ready tongo sungjotono toyak tongo also boskangni test election ni bagi ready boskangni je পঞ্চায়েত ইলেকশন মানে ভিলেজ কমিটি নির্বাচন অবশ্যই মা খাইনাই হিনেনাই जों दाबिनार जा दङ जों आबोना नासिमनिबो दं हाय जे बुक रचिनि ভিলেজ কমিটি নির্বাচন নাই ভিলেজ কমিটি নির্বাচন উনক্রো अबोना होंनाय बाक्सा बिना प्रतिद्वন্দ্বিতাयनो जों जितिनाय এবং ভিলেজ কমিটি जों दखल खाइनाय जों चिनि तिप्रा मथा जत्त जागावनो ताबुक तिप्रा मथा साहाजाक दङ चिनि बुकुं बारारो जत्तनो बुबाग्रानि लगि दङ जों अबশ্যই जों ভিলেজ কমিটি নির্বাচনबो जों थाङै हाबैनाय फाइनाय साल रगले तिनि हाय सेमिनार रो ओय अन्य थाइ रग हायको अन्य डिस्ट्रिक्ट रग खालायजनाय जानो सेमिनार आबो अबশ্যই खालायजाकनाय तिनि बुबाग्रा जों तिनि हलनो जों दिक्लारिखा बुरिरवनो किचा रां रिखा डिस्ट्रिक्ट रग ब्लक रग चुबानानि बागिनाय एवं पार्टीनि सामुं तांनानि बागिनाय जों आबोनो अ रां न जों एदिक सेदिक जों खालाया जे बुबाग्रा सावो अ रां आरोनो जों फोनांनाय अ रां न एवं चिनि अबो तिनि सेमिनार जों फार्स्ट सेमिनार बा जों बथागिया चिनि तेबो स्टेप दङ चिनि तेबो वान सुजाक दङ जों अबो तो जों राज्य सम्मेलन तो खालायनाय न एनुअल कन्फारेन्स खालायनायनि चिनि दङ आबोनि सिगांनो जों तेबो अरो डिस्ट्रिक्ट वाइज जों सेमिनार खालायनाय एवं ब्लक भित्तिक सेमिनार खालायनाय ब्लक मा खालायनाय यांगो ब्लक नि परे दङ चिनि बुथ कमिटी नि परे चिनि प्राइमरी कमिटी दङ जों आबो वान सुगुइ दङ बुबाग्रा जदि पारमिशन दिखांगांकाय चिनि लांगा रेली खालायनायनि जों आबो वान सुगुइ दङ जागाबो जों जनसभा खालायनाय डिस्ट्रिक्ट वाइज जनसभा खालायनाय बुबाग्रा जदि पारमिशन दिखाय जों आबो वान सुग दङ ताय कायसांगांकाय जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड नि अवेयरनेस निनाय रेली खालायनायनि पारा आमचा या हाबैनाय रेली खालायनायनि बागिनाय जों आबो वान सुग दङ बुबाग्रा खानि पारमिशन खालायनाय तिनी जे अ पान्ना बिता जे सेमिनार नि बिसिंदे जे सेमिनार एटेन्ड खानि रनो बेक फाइगा बेस्ट बागजाका अ मलाई बुसुक जरति बागजाका बुसुक जना रनो बागजाका ना अब गांका बाक्सा का काइने काइथानो कलाय लाइखा बुबाग्रा अब अर फाइने रनो हामजा गई खाको आरखाइनो हामजा मानि बिसिंथि के जतनो काइसा मुकुमुक बा सकात तलांथुं निनो अब जों रिजाक के माया करे मानबाय खा ताय अन्य थाइ रगले अन्य ननि मथानि जे बदलनि
যে বুড়ি রঙ বাগজাক নাই যাও ব্যাগ রঙ অবত जों सिगांनो बागै दंखा लकेट बागो एबं मालाबो बागो एबं बेगबो बागो बेसबो बागो माहायकेन बागै दंलायो जों बु बाग्रानो जों तेबो दाबि खालायनाय माला रक तेबो सानि दङ माला रकनो जों सानमा बु बाग्रा रिखानगो जों तेबो बागै लानो ini je phaimai rongla tamla kop no sana जे फाइमाय रनो अबनो गबकनाय बुखकसं नर फाइमाय या फाइमानो तामनि हिंदन कै जों अर टारगेट दि माने 30 जन फाइनानि बागै नाय अ 30 जन फाइनानि बागै टारगेट दि माने बागै नर फाइमाय अंखा नर खाता बायदि जों खामा बासानाय नर टाउन सिंदि जों मा आगबनाय तामनि हिमालय चिनि बुबाग्रानि ग्रेटा तिनप्रलेन नसे जों नासिगैनाय जों अब चांग्रि खावमा बासानाय आर नर जारा फाइमाय र जों फाइ दङ ब्लक वाइज ब्लक पिटिक जों सेमिनार खायनानि बागै फाइ दङ पार्टी क्लास अबश्य दरकार बुसकांनि जे एडिसिओ विलेज कमिटि निर्वाचन आरो से जों मा बाख्लायलायनाय दैचिनि बुसकांनि 2023 निर्वाचन आरो से जों फान मारिलायनाय फक्सनो कबनारगो नर बखाता बायदि देबो नर खानचा दंदि नर कम्युनिकेशन दंदि जारा तिनि अर फाइनाय नंग ब्लक नि 30 जन फाइनाय रबाय बरबाय नर पक्ष सालायनि कम्युनिकेशन दंदि नि नर कबनारगो हामबाय